Good morning, लोगोफोर. Welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि एस ब्रह्म YouTube चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बराय हरनाय थाबाय. आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअसफोरखौ जोबजासिम नायलांगोन. नै जोङो दा बेरायदों फुङावहाय. आङो आलासि जाफैदों न'आवहाय. आङो मैयानो फैदोंमोन ओमफ्राय मोनाबोनायखाय आङो भिडिअ खालामनो हायासै. बेखायनो फुङाव आङो नै ओरैनो बेरायथावथाव मा नुयो बेखौनो देखायनोसै नोंथांमोननो. नै जोंनि ओरैथिंजाय बिराद गय बागान खालामो. बयनिबो बारियाव गय बागान नुगोन दखरसेबाबो. नै जोंनाबो सिगुन दङ, गय दङ, बिदिनो आरो अमाबो दंबावोसो. गगा मोननो नागिरदों, गारामाखौनो बोरैबा मोनगासिनो आङो. बिदिनो अमा आरि दं आरो. नै सासे गथ'आ जोंनि आमाइनि फिसाजो. नैहाय मोसौ खाग्रा जायगाबो एसे दोनखालायदों. बिदिनोसै नोंथांमोननो आङो जेसेबां हायो एसेबां देखायगोन. आङोहाय आंनि न'आव दंफैयो, आलासि जाफैदों. बेरायबाय आरो जों फुङाव ओरैनो. दसे ओरैनो बेरायगासिनो दङ फुङाव, मर्निं वाक बायदि. जानो अमायानो मानै दंथारो नै जोंना मामिनिया. जि मोजां गोलावथार. नै खाथियावनो जि मोजां बेसर बारि दंखायो. मोजांथार. एसे माबा बावबायसो, बिबारानो फिथाइसो थाइजोबलायबावबाय. मोजां नुबावासै एसे. ओरैबो दङ नै जोंना न'आ दुब्लि खाथिथार आरो दैबो खाथिथार. सुबिदाथार आरो जायगायालाय जि मोजां. बेसर बारिया हाय होनहर एरानि. गुड मर्निं. जों आगैजों आंजों बेरायगासिनोथार जिनो. आयाव दालां दङ. सिगांहाय बे लामाफोरा बेबायदि हाग्रा गुदु नङामोन. दा एवथ'वाखै खोमा, हाग्राखौहाय साफा खालामथ'वाखै. स्कुल सात्रफोरबो फैलायलायबायहाय. टाइमाबो बिराद जाबायानोलाय, फुं नंबावलासो. आं थाब सिखाराखै नालाय बेखायनो आंहा फुं नंदों. बेनोसै. स्कुल सात्रफोरबो फैलायलायबावबायसो. बे दुनालिमोन दैयानो माबोरैबा खुरखाव खुरसि जाजोबथारबाय. बेसर बारिफ्रा जि मोजां नुहुरदोंना लोगोफोर बेसर बारिखौ. गोमो नै आंहा थांनोसो लुगैलायदोंमोन, नाथाय मालाय जेवरासो होदों. माबोरै थांबावनो आंलाय. नै